जेलनिफ्राय गबैखौ लानानै राजखान्थि खालामनाया बैसोर बिथांमोनखौ गोबां दुखु होनाय जायो। बिथांमोननि जेलाव थानाय बा बे गबैनि गोबाव जानायखौ लानानै पलिटिक्स खालामनाया आसलथे बै बार बिथांमोनखौ बिराद माने माबाखौ फोनांनाय जायो, मा होनो दुखु होनाय जायो। जाय बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होनना बुंदों, बियो राजखान्थिनि फोलानायसो। जाय बिथांमोना नैबे बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होननानै बुंदों, आं सानो बिथांमोननि मोनसे पलिटिकेल मटिभेटेड एबा पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानाय मोनसे बे पइन्टसो। बिटिआर गोरोबथानि सिगां जोंनि ओनसोलाव दाङाबाजि जोबनो गैयामोन। बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राखौ एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसननि गाहाय नेहाथारि बिनुवेल वारिया बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जर'खा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। जाय बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होनना बुंदों, बैसोर सुबुंनाव बिनुवेल वारिया गोख्रों रावजों सोंथि खालामदों जे नोंथांमोना बबे पइन्टखौ लानानै, बबे दफाखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनो नागिरदों जे बे एग्रिमेन्टआ बिदि नङामोन होनना गोख्रों सोंथि खालामदों बिथां बिनुवेल वारिया। आरोबाव बिथाङा गोख्रों रावजों बुंथिबावदों दि जोंनि बारग' एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोना बिग्रायनाय आरो आन्दलननि समाव हमजादों। बिथांमोनाव गुबुन गुबुन केसफोरा जाबसिननानै दं, बेखौ जों आयेनजोंनो फोजोबस्रांनांगोन। आरो जेलनिफ्राय गुबैखौ लानानै राजखान्थि खालामनाया बैसोर बिथांमोनखौ गोबां दुखु होनाय जायो। आरो जाय बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होनना बुंदों, बियो बिथांमोननि पलिटिकेल इन्टारेस्ट थानाय मोनसे पइन्टसो होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां बिनुवेल वारिया। आरो बेनि अनगायैबो बिथां बिनुवेल वारिया मा मा गोख्रों बाथ्रा फोरमायबावखो, फै जों आबुङै मिथिना लानि। बर'आ जेब्ला आन्दलन खालामदोंमोन, एनडिपिनि आन्दलन, दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलन, बिएलटिनि आन्दलन, गुबुन गुबुन रोखोमनि आन्दलन, इभेन बे बड' साहित्य सभानिबो आन्दलन, बेवहाय जेल जानायखौ नुबोबाय थाखायो आरो जेल जानाया मोनसे स्वाभाबिक बाथ्रा। खिन्थु 2020 सननि जिथु 27 जानुवारियाव मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांबाय बर'फोरजों गोजोन गोरोबथा होननानै, बे गोजोन गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ आरो एनडिपिनि मोनब्रैबो फेक्सनजों जयैनो एग्रिमेन्टखौ खालामनानै भारत सरकार, आसाम आरो बर'फोरनि गेजेराव बे मोनसे एग्रिमेन्ट जाबाय। आरो बे एग्रिमेन्टखौ गोजोन गोरोबथा एबा पिस एकर्ड हिसाबैनो, बिटिआर पिस एकर्ड हिसाबैनो बेखौ मोनथिनाय जायो। दा सोंथिया बाथ्राया जाहैबाय, बेबायदि मोनसे एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जे दाहालागैबो आफादनि जिथु बारग' सोद्रोमा बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बे जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा दाहालागैबो मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै? आरो दिनै गोरोबथा जाबायब्ला बेफोरो गनांगौमोन। बे जाहैबाय कमन रायजो राजानि मोनसे सोंथि। दा बेनिखायनो नैबे सोंथिनि सायाव आं नैबे बाथ्राखौनो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो सानो, एबा आं सिगाङावबो फोरमायदों गुबुन गुबुन बेबायदि बिजोंनि गेजेरजों, जे केस मोनसे जायोब्ला बेखौ मोनसे माखासे आयेननि बेबस्था लानानैनो बेखौ बोस्रांनो गोनां जायो। जोंनि बेलायाव गोजोनथाव बाथ्राया बेनो जे एग्रिमेन्ट खालामखांनानै, माने एकर्ड खालामखांनानै, जिथु दानि सरकार प्रमद बर', गबिन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जि सरकार सोलिदों जोंनि बिटिआरआव, बे सरकारा नैबे इसुखौ, माने केसफोरखौ उइद्र' खालामनाय, फारसेथिं जेलाव थानाय बे जोंनि बारग' आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ बख'नानै लाबोनाय, बिनि सायाव गोसो मोदोमजों हाबा मावनायखौ जों नुदों। आरो बेनो थारमाने गोजोनथाव बाथ्रा, जायनि जाहोनाव मैया अनारेबल हाइकर्टआबो माखासे जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफोरखौ बेलाव दिनै अर्डार होबाय आरो बेलनि अर्डार होबाय। बियो एनआइए केसमोन। थिग बेबायदिनो सिबिआइनि केस दङ, एनआइए केस आरो दंबावो, बिदिनो हाइनियास नन हाइनियास केसफोर दंबावो। बेबायदिनो गासै जोंहा 60 सानिबो बारा थारमाने गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव हाबनानै दङ। बै आफादनि सोद्रोमा बिथांमोना गोबाव सम जालांबाय, खायसेया दिनै 14 बोसोरबो जानो नागिरबाय, बिदि अबस्थायाव फैबाय। दा नैबे एनआइए केसाव थानाय जिथु बिथांमोनखौ हाइकर्टआ जि जाजमेन्ट होबाय बा बेलनि थाखाय अर्डार होबाय, बेवहाय जोंहा गोजोननाय दङ। आरो बिनि थाखाय जोंनि बारग' नैबे एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसना बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे माने कअर्डिनेसन लाखिनानै। जोंनि एडभकेट सार बिथांमोनजों क'अर्डिनेसन लाखिनानै जों गोबां समनिफ्राय खामानि मावबोबाय थादोंमोन आरो बेनिनो फिथाइ हिसाबै जों सानो जों धन्यबाद होदों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ आरो जोंनि प्रमद बर' बा बिटिआरनि चिफ बिथांमोनखौ जे बिथांमोननि सरकार तरफनिफ्राय नाजानायनि जाहोनाव जथेस्थ' केसफ्रा थारमाने एसे नरम जादों आरो बे नरम जानायखौ दिनै जोङो नुनो मोननानै जेलाव थानाय बे बेक्तिफोरजों जों जेब्ला रायज्लायनो मोनो, जों खोथाफोरखौ जों फोरमायलायो आरो बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों। बेनिखायनो जोंबो गोजोनदों। बाथ्राया जाहैबाय जे हाइनियास केसफोरखौ लानानै जोंहा जेलाव थानाय सुबुंफ्रा, न'खरनि बिथांमोना गिनाय बहुद थायो जे गाबोननि दिनाव मा मोनसे जाज फैगोन, मा मोनसे माने भार्डिक्ट फैगोन, बेयाव गिनाय थायो। दा जों अन्तत' जों गोसोआव बिसास मोनसे लाखिनो हादों जे बिथांमोननि केसा जथेस्थ' नरम जाबाय। मानोना सरकारा गोराहै हमथाबबाय थानायमोनब्ला बेफोर केसा नरम जानाय नङामोन। आरो नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौ फोरमायनो सानो जे मोनसे केस जाखांनायनि उनाव आयेननि बेबस्थायानो नायखायो। बाहाय खुनु जेसेबांनाखि भिआइपियानो जा, नोंथांमोना नुनो मोनदों गुबुन गुबुन निउसफ्राव बहुद क्ररपति, माल्टि क्रर थानाय मालिकफोर एबा बिलियनारिफोर, कर्परेट्सफोर, जायफ्रानोखि केसनि आन्डाराव फैबाय, थारमाने आयेननि बेन्दोंआव फैबाय, बिथांमोनखौ आयेननि गेजेरजोंनो थारमाने सुस्रांनो गोनां जायो। बेखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि बे बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफोरा जायफ्रा जेलाव दङ, बिग्रायनाय समावहाय, आन्दलननि समावहाय बेबायदिनो हमजाबाय, गुबुन गुबुन केसफ्रा बेहाय जाबसिननानै थाबाय, बेखौ आयेनजोंनो बोस्रांनांगोन। दा जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो बेखौ सानदों जे जों बुजिनांगोन, बिथांमोननि जेलाव थानाय बा बे गबैनि गोबाव जानायखौ लानानै पलिटिक्स खालामनाया आसलथे बै बार बिथांमोनखौ बिराद माने माबा फोनांनाय जायो, मा होनो, दुखु होनाय जायो। आरो जि एग्रिमेन्ट खालामबाय, बै एग्रिमेन्ट खालामनायखौ थारमाने बेखौ मुल्य गैयै खालामनाय जायो। आसलथे बे बाथ्राफोरखौ कमनलि जायाखसै, उमुक जानांगौमोन होननानै बुङोब्ला। आरो बेनिखायनो आयेननि खोथाखौ जों एसे बुजिनांगोन। दिनै बे प्रिथिबिया जौगालु प्रिथिबि, समा मारै थिनदों जों बेखौबो बिजिरनानै नायनांगोन। आरो जों रावबो रोङैबो नंला। बेनिखायनो थारमाने जोङो सथिक भाबे जेरै खालामबा थिग जागोन, बेबायदि जों खारनांगौ। एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसना दिनै बे मुभखौनो लादों केसनि सायाव। आरो बिनि बादैबो नोंथां सोंनाय बायदि आं बुंनो सानबावबाय जे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसना जिथु जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफोर जायफ्रा थांनानै दङ दायो, गोबाङाथ' मार्टायार्स जालांबायसै। मार्टायार्स जालांनायनि थाखाय जोङो नाजानानै सरखारनिफ्राय जोङो 3000निबो बारा जों एल'केट लाबोनो हाबाय। बेखौ फरजायक्रमै मोनलांबाय थासिगोन। दाख्लैबो बिनि माखासेखौ होनाय जाबाय, बिदिनो फरजायक्रमै होलांगोन। दा जायफ्रानोखि जोङो एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव दायो सिभिल जानानै थाबाय, बै सिभिल जानानै थानाय बेक्तिफोरनि थाखायबो सरखारनि राहाजों एबा मोनसे समाजारि जिबनावहाय माबोरै मावनानै जानांगौ, नै बिनि थाखायबो जों बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसना खामानि मावबाय दङ। जों गुतै एनडिएफबिफोरखौ लाना मोनसे मेपिं खालामबाय थादों। एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननि नाजानायावनो दिनै थारमाने जोंनि बहुद सिगांनिफ्राय बावनानै थालांनाय किसुमान जिथु मावनो गोनां खामानिफोर, एनडिएफबिनि जारिमिनानो जा, बर'फोरनि जारिमिन बुथुमनायानो जा, बेफोर गुबुन गुबुन लेभेलनि खामानिफोरखौ जों दिनै मावबाय थादों। बिनिफ्राय जिथु मार्टायार्स डे, थैना थांनाय बा मुंख्लं सान, बे मुंख्लं सानफोरखौ खुंफुंनो थाखायबो फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे खुंलांबाय थानो हायो, बेनिबो थाखाय जोङो बेबस्था खालामदों, जाहाथे फैबाय थानाय समाव गोसोखांजाबाय थानो हायो। दा बेबायदि गुबुन गुबुन खामानिफोरखौ जों मावबाय थादों। आरो थेंकफुलि दानि बिटिआर सरकारा जि जेनुइन इसुफोरखौ माने दङ, बिनि फारसे मोजां गोसो होयो आरो जायगायाव सान्थि आरो उन्नतिखौ लाबोनो थाखाय बे बिटिआर सरकारा खामानि मावदों। आरो बे सान्थि उन्नतिनि खेथ्रआव जों बारग' एनडिएफबि आफाद एबा एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसना सान्थि परिबेसखौ बिटिआर ओनसोलाव क्रियेट खालामनायनि थाखाय जोङो गोसो मोदोमजों जों सरकारजों लोगोसे खामानि मावफाबाय थादों। आरो बे आंनि नोजोरावबा बे बिराद गिदिर खामानि। मानोना दिनै सान्थि गैयाब्ला जों गाबोन आरो फावसायना थांगोन। बे बाथ्राखौ जोंनि समाजनि सुबुंफ्रा बुजिनांसिगौ आरो आखाइजों आखाइ हमज्लायनानै गोरोबलायनायनिजों थारमाने सान्थि परिबेसखौ जोंनि गेजेराव लाबोनांगौ। जोंनि आफादनि गुबुन गुबुन फ्रेक्सननि सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायनो सानो, दिनैनि तारिखआव जोङो बेजों बे नासयलायनायनि थाखाय नङा, बेजों बे मेहेरलायनायनि टाइम नङा। खिन्थु जोङो गावनि बेक्तिगत जिबनाव जेरैबायदि थांना थानांगोन, बेयावबो फकास खालामनांगोन। फारसेथिं सान्थि उन्नतिनि थाखाय जों फकास खालामनांगोन आरो एडुकेसन फारसे जों फकास खालामनांगोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय। नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाना थांबाय थांनाय 2020-21 मायथाइनि 27 जानुवारि। दा बेवहाय जों आसाम सरकार, भारत सरकार। आरो बिटिसिनि जे खुंथायाव थानाय बिथांमोनजों मोनसे साइन जादोंमोन। आरो बेवहाय जों नुनो मोन्दोंमोन, जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन, दोलै नोगोरैनो बेवहाय बरायनाय आरो बे गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै जुदि लाङोब्ला नैबे समाव बिटिसिया सानसे समाव स्टेटआव महर मोनगोन बा बिटिआरआ स्टेटआव महर मोनगोन होननानै गोबां दैदेनगिरिफोरानो बुंदोंमोन। नाथाय बैफोर दैदेनगिरिफोरा दिनै फाल एरायबाय, बिथांमोना दावथ्रोदलांबाय। दा बिथांमोना बै एकर्डखौनो दिनैनि तारिखआव गाज्रि होननानै बुङो, बे एकर्डजों जेबो जाया, बे एकर्डआ नैबे समाव मोजां नङा होननानै। दा सावरायनायनि मोनसे बिन्दो जादों बेयो। बेनि सायाव नोंथाङा सासे बारग' एनडिएफबि हिसाबाव सासे सागानगिरि, थामहिनबा बे समाव नोंथांमोनानो बे साइन, बे एकर्डखौ नोंथांमोनानो खालामदों, मा बुंगोन? आदसा, बिराद इम्परटेन्ट पइन्ट। जाय बिथांमोना नैबे बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होननानै बुंदों, आं सानो बिथांमोननि मोनसे पलिटिकेल मटिभेटेड एबा पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानाय मोनसे बे पइन्टसो, जायखौ मानेखि कमन मानसिफोरखौ, कमन पाब्लिकखौ मिसलिड खालामनायनि मोनसे पइन्टसो। बिटिआर गोरोबथायाव जेबो गैयामोनब्ला दिनै गोरों गोरा जोंनि बर' समाजनि जाय इन्टेलेक्सुयेलफोर आरो गोबाव गोबाव सम संगठनखौ दैदेनबोनाय दैदेनगिरिफोर, एनडिएफबिनि बैसोआ बै समावहाय 34 इयार्समोन। दुलाराय बर' फरायसा आफादाथ' बिदिनो 1986निफ्राय जेनेबा जि समनिफ्राय गायसनबाय, बिनिफ्राय एखे एखे समरा समरि बैसो। बिनिफ्राय गुबुन गुबुन आन्दलनाव जरित' थानानै खामानि मावबोनाय मानसिफोर, बेयाव दैदेनगिरिफ्रा जायफ्रानोखि सागानगिरिफोर। बेबायदिनो नोंहा इउबिपिअनि खोथा फैबाय, नैबे जिथु बड' कासारि अट'नमास काउन्सिल, बेबायदि बेखौ बे एग्रिमेन्ट लाबोनायनि आन्दोआव मोनसे इउबिपिअ दंमोन जोंहा, बिथांमोननि दैदेनगिरिफोर थाबाय। बै दैदेनगिरिफ्रा मोनसे कनसेनसासाव फैनो हादों जे बे समा जोंखौ मा थिनदों। दिनैनि तारिखआ जेनेबा 2020 सननि 27 जानुवारिनि बाथ्राखौ आं बुंदों। दायो बै समहालागै बर'फोरनि जिथु टप मस्ट दैदेनगिरिफोर, बिथांमोननि खर'आव बा बिथांमोननि सिन्था धारायाव जे समा बर'फोरनि थाखाय मा थिनदों, बे बाथ्राखौ हमदांनो हादों। आरो बै समावहालागै थारमाने जि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनो थाखाय जि बेबस्थाफोर मोनबाय आरो सरकारा जेखौ मावनो हायो, सरकारावबोथ' बेबायदि मोनसे माबा परिबेस थायोना, बबेबा समाव माखौबा मावनो हागोन, बबेबा समाव माखौबा मावनो हाया। एन्टायार माने देशआवहाय माखासे सिचुवेसनफोर क्रियेट जायो। दा 2020 सनाव जि एग्रिमेन्टआ बा जि परिबेसा जोंनि थाखाय गोनांमोन बा बर'फोरनि मा जि परिबेस दंमोन, बेवहाय जोङो बे बिटिआर गोरोबथा बायदि जि दफाफोरखौ जों मोननो हादों, बे दफाफ्रा जोंनि थाखाय अत्यन्त प्रयजन। आरो बै टाइमाव बर'फ्रा जि एग्रिमेन्टखौ खालामना लाबाय, आं बेवहाय एनडिएफबिनि बाथ्रा बुंनो नागिराखै, बर'फ्रा जि एग्रिमेन्टखौ भारत सरकारजों गोरोबलायनानै एग्रिड जानो हाबाय, एग्रिड खालामना लाबाय, बेयो बहुद इम्परटेन्ट आरो बेयाव बहुद लाबदायक जादों होननानै आं सानो। दिनैनि तारिखआव जाय बिथांमोना बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होनना बुंनो नागिरदों, आंनि नोजोराव नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों। आरो एनादार माने 3-4 इयार्स, 4 बा 5 बोसोर उननि समावहाय बिनि ट्रेन्सफरमेसनखौ नुनो मोनगोन। नाय नोंथांमोना, थांनाय 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइ दिनै जाबाय, माने 5 बोसोराव जों आगान होबाय, नङा होमबा? बे 5 बोसोराव जोंनि बर'फ्रा बबे लेभेलसिम ट्रेन्सफर्म जादों? बर'ल' नङा, जोंजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनजातिफोर, माने बिफोरो बिथांमोनाबो माबायदि बर'फोरजों एखे लोगोयैनो रायजो जानानै मोनसे सान्तिनि बाताबरन लाबोनो हादों। दिनै बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होननानै बुंनो नागिरनाय बाथ्रा बै सुबुंफोरा, आसलथे आंनि प्रस्नआ बिथांमोनाव बेसो जे नोंथांमोना बबे पइन्टखौ लानानै आर्गुमेन्ट खालामनो नागिरो जे बे बिदि जानाङामोन होननानै? बबे मोनसे दफाखौ, बबे मोनसे कारनखौ लानानै बे एग्रिमेन्टआ बिदि जानो नाङामोन होननानै बुंनो नागिरो? माहा भुल जादों, बेखौ पइन्ट आउट खालामनांगौ, point to point point out खालामनांगोन। आरो ओरैनो सरासनस्रायै बे बिटिआर गोरोबथाया जेबो जायासै होनना बुंना लाब गैया, मानोना सरासनस्रायैनो नुखादों जे बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बर'फोरनाव सान्थि फैदों, सान्थिजों लोगोसे उन्नति फैदों। बिनि सिगां बर'फोरनियावहाय जोंनि बे ओनसोलावहाय दाङाबाजिजों जोबनो गैयामोन। जोंनि बे ओनसोलावहाय जाथिजों जाथि थारमाने बिसास खालामलायनाय गैयामोन। एडुकेसनेलि जों बेसेबां गाहायाव थांदोंमोन, बिनि जेबो अनजिमा गैया। दिनैनि तारिखाव बे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोंनियावहाय गुबुन गुबुन रोखोमनि अफिसार्सफ्राबो दिनै ओंखारबोजेनदोंसै थारमाने, आरो गोबां स्टुडेन्टसफ्रा दिनै गुबुन गुबुन माने गोजौ थाखोनि स्टाडिफोरखौ खालामहैनो थाखाय दिनै चान्स लानो हादोंसै। आरो थाखा फैसा, थारमाने इक'नमिकेलि जोंनि बर'फ्रा दिनै बिराद। मोनसे मा होनो ट्रेन्सफरमेसन, जौगालु लेभेलजों जों खारबोगासिनो दं। बेफार बानिज्यआव दिनै जोङो सोलोंनो हादों, मानोना बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव माखासे मानि थारमाने मा होनो जायफ्रानोखि इनभेस्टरफोर दिनै इनभेस्ट खालामनो हमदोंसै। बेनिफ्राय गोबां एनजिअफोर दिनै खामानि मावनो हमदोंसै। सरकाराथ' गावनि लेभेलजों थारमाने खामानिखौ मावखागोन, जि फानो मोनो बेखौ मावखादोंआनोसै। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन एजेन्सिफ्रा, गुबुन गुबुन थारमाने करपरेट्सफ्रा माने सिएसआर फान्डफोरखौ दिनै बेब'हार खालामदों। बेखौ बिथांमोना दिनै नुहुरनाय नङा, खिन्थु नुदों नुनाया जे जोंनि माने बर' समाजा बा बे ओनसोला, बे हालामा दिनै जौगागासिनो दङ। बेनिखायनो जाय बिथांमोना बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होननानै आं सानदों, जेबो गैया होननानै बुंदों, आं सानो बिथांमोना खुनु दिन गावसोरो बेक्तिगत भाबै स्टाडि खालामाखै। जास्ट बाहाय पलिटिकेल मटिभेटेड आरो पलिटिकेल मोनसे इन्ट्रेस्ट थानाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंनो नागिरदों। मानोना दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जि इउपिपिएलनि सरकार फैदों, बे इउपिपिएलआ दिनै मोनसे मजबुत स्थितियाव दङ। इउपिपिएलनि जिथु माने निति आरो नियम, जिहेथु माने दायो इउपिपिएलनिनो सरकार आरो प्रमद बर'आ बिथाङानो बिनि चिफ आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनानो बिनि डेपुटि चिफ। जुदिअ दिनै बिजेपि आरो इउपिपिएलजों जथायै सरकार खालामदों, थेवब्लाबो आं बुंनो नागिरो जे सोरखौबा जों माने जों सोनारनो हाया, सोरखौबा बिसास खालामनानै जोङो थारमाने जोंनि गासैबो मावनो गोनां खामानिखौ जोङो बिथांमोनावनो जों नारना दोनहरनो हाया। जों जाहैबाय आन्दलननि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सुबुंफोर आरो बर'फ्रा आंल' नङा, नोंथांमोनाबो आन्दलननि बेकग्राउन्डजोंनो फैनाय सुबुंफोर। गतिके जोङो दिनै मोनसे माने मोजां जों जेराव माने आस्था लाखिनो हायो, बिसास लाखिनो हायो, बेबायदि लिडारशिपखौ मोनोब्ला जों सोनारनो हायो। बेबायदि दिनै जों प्रमद बर', गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ जों मोननो हादों आरो बिथांमोननि नेतृत्वआव बे सरकारा जौगादों, बे हालामा जौगादों, फैबाय थानाय समाव जौगाबावगोन। गोबां मिशन लादों बिथांमोना, दिनै गोबां रोखोमनि थारमाने एडुकेसन लेभेलाव जौगाखांनायनि माखासे खामानिफोरखौ मावदों। दिनै बेफोरखौ जों नुयोब्ला, नायोब्ला गाबोन समफोर बे बिटिआरखौ जायफ्रानाखि बियो मा होनना बुंगोन, बे एग्रिमेन्टआ थिग जायाखिसै होननानै बुंनायमोन, बिथांमोना लाजिनांगौ समा बारा गोबाव गैला होननानै आं सानो। आरो मोनसे खोथा, बे खोथाखौ इम्परटेन्ट गोसोआव लाखिनाया मोजां। आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन जे बै टाइमाव एग्रिमेन्ट खालामनांगौ हिसाबै बियो बिराद इम्परटेन्ट मोनसे जोंनि थाखाय सममोन। बेखौ जुदि एग्रिमेन्ट खालामामोनब्ला बिनि उनाव माने कभिडनि टाइमा फैबायमोन 2019आव ना, बे कभिड नङा होमबा? कभिडनि मोनसे टाइम फैबायमोन, कभिड पेन्डामिक फैबायमोन। बे टाइमाव गुतै माने हादोरनि सिस्टेमा कलेप्सथ' जायाखै, कलेप्स बुंनो नागिराखै, खिन्थु मोनसे लेभेलाव स्टेगनेन्ट जानानै थादों, डाउन जानानै थादों। बे टाइमाव थारमाने सोर बिउर'क्रेट, सोर मा, जों कमन मानसि जादों। आरो बेखिनि टाइमाव जुदि बर'फ्रा बिनि सिगाङावहाय एग्रिमेन्टखौ खालामना लानो हायामोनब्ला, आं सानो, आं दिनैबो माने गावनो गाव बेक्तिगत सानखाङो, एग्रिमेन्ट खालामामोनब्ला मा जागौमोन? मानोना बर'फोरनि माने फ्रेगमेन्टेसन, थारमाने थुख्रा थुख्रि जानाय लोरबांथिया अनेक नुजाबायमोन। पलिटिकेलिबो जों मेचियर नङामोन, पलिटिकेलिबो जों माने फ्रेगमेन्टेड, गावजों गाव गावस्रालायनाय। फारसेथिं जोङो संगठन लेभेलावबो गुबुन गुबुन रोखोमनि थारमाने दाङाबाजि गावनि गावनि गेजेराव, पेट्रिसाइडेल किलिंफ्राबो जोबनो थाङाखैमोन। फारसेथिं सरकार, जिथु सरकारा सोलिबाय दंमोन, बिथांमोना मोनसे माने पजिटिभ मेसेज लानानै बै समस्याफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय खुनु दिन दिन्थियाखैमोन। बेनिखायनो बै टाइमा हाइ टाइममोन आरो बे टाइमाव बर'फ्रा हटिक डिसिसन लादों आरो बिटिआर एग्रिमेन्ट खालामदों। आरो दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनो हाफुंनायनि थाखाय दिनै जों दा बे पजिसनाव दं। आरो बे पजिसना बावनो थानाय नङा, फैबाय थानाय माखासे सानफोरनि उनाव थारमाने जोंनि बे बिटिआरआ जौगागोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा एबा बर'फोरनि जिथु दानि जि अबस्था, बेयो जथेस्थ' आपग्रेड जागोन बेखौ सानो। Thank you. नंगौ, बिथाङानो जादोंमोन एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसननि भाइस प्रेसिडेन्ट आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिथिनो मोनबाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाखौ लानानै गोबां सुबुंफोरानो जे बेखौ लानानै जे मोजां जादों बा गाज्रि जादों आरो बे गोरोबथानि गेजेरजों जेबो जायाखै, दा बेफोरबायदि बाथ्रा बा सोंलु ओंखारनायनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनो मोनबाय। एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसननि जे मावनां जे हाबाफोर, थामहिनबा बिथांमोना मा मा हाबाफोर मावनो थाखाय बे समाव थियारि जादों, बिथांनिफ्राय जों गोबां बे समाव मोनथिनो मोनबाय। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।